हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयो खिन्थु हास्लाबाखै बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों सनमान होनानै बिनि सायाव दि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामना माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। थांनाय समनि बा राजखान्थि दोलो बिथांमोनहा जास्लाबलांनो हायाखैनो बेथ' आंनि राव नङा। जास्लाबलांनो हायाखै होमबाथ' दानि BPF गभर्नमेन्टनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि रावसो दे बियो। खिन्थु बिनि सार हाग्रामा महिलारि बुंनायफोरबायदि जुदि नंमारगौबा होनबाथ' बेसेबां जाख्ल'दों नङा होमबा बेफोरखौ एसे बुजिनानै मोनो आरोखि। दा जुदि बेफोरबायदि थारैनो जाख्ल'मारदोंबा जौगानाय खामानिखौ बबे खनाजों मावमारदों नुमारासैथ' बिदि ओरैनो डाइनामिक लिडार होननाया नंखाय मारसोमोन नामा बेफोरखौथ' जों दा सरासनस्रायै नंखायसो होननांसिगोन बेफोरबायदि। दा आवगोलबोथ' खोथा बुंनायफोरबायदि बिनि जाखिनि खोथा बुंनाय बेफोरबायदियाथ' जाफुंखायासै। सिबाय बुंदोंमोन नाजाबायदोंमोनदां घरे घरे साख'रि ना बेफोरबायदि होगोन होननानै बुंनाय राव बेखौ होनो नाजादोंमोनदां सिबाय हास्लाबहैयासै। 7 जनल' देरहाबाय UPPL निफ्राय माखासेथ' जेनबायानोसै बे आरो बाथ्राया। एबार MLA इलेक्सनाव बारा थाहैनाय नङाफोरबायदि मोनदों आं देरहाहैनाय नङाफोरबायदि मोनदों आं बारा। मा बेसेथो दंबावो दालाय MLA इलेक्सनावलाय बारा देरहानाय नंला बायदि मोनदों। लासै लासैनो सासेल'नो देरहाहैनो हागौदां थाखि थुखि MLA आवबो बिसोरना बेफोरबायदि। दा बाथ्राया जाहैबाय मा बारा बाथ्रा बुंनो सानाखै। जुदि जाख्ल'नाया जुदि जादोंबा होनबाथ' राजखान्थि दोलोनि मानसिफोरखौ मालाय मा होननाय नङा होमबा बेखौ बुं बेबो समानानो। दा आवगोलो बुंदोंमोन BPF दोलोखौ जाख्ल'जोबलांदों बेफोरबायदि मावाखै बेफोरबायदि लाइबिलिटिस थालांदों ना बेफोरबायदि आरोखि गोबां बाथ्रा बुंदोंमोन जाख्ल'दों हेन टेन बायदि रोखोम खोनासंबाबो खोनासंथ्र'नो हाया बै समावहाय। दा गावनियावनो सेंसन जानानै फैनाय बा मानाय 700 कौटि 600 कौटि गाहाम जाख्ल'नायनि बाथ्रा आं बे हाग्रामा महिलारि सार बाथ्रा बुंनायखौसो बुंदों दे आं निजे बुङाखै। गाज्रि मोननो नाङा बै बेक्तिफ्रा बे हिसाबैसो बुंदों। मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों आं रुंगुल बर'नि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो आं दिनै बुंगोन। ओमफ्राय रुंगुल बर'नि बाथ्राखौ आं जेबो बुङा बे फंबायसो नालाय। रुंगुल बर'खौ आं मोनसेल' बुंगोन मोनसे फख्रियावनो मोजाङै दुगैनो नाजा। मोनसे फख्रियाव बियो मोजां दुगैनो नाजा मोजां माबा जानो नाजा आरोखि क्लिन जानो नाजा बेखौल' बुंगोन। 2 3 फख्रियाव दुगैयोब्ला खुरु जायो दादु जायो दे दादु जायो बेल'नो बाथ्राया आं बेखौल' बुंगोन। सिगां मोनसे फख्रियावनो बिराद बोसोर दुगैनो नाजा। रुंगुल फंबाय दे गाज्रि मोननाङा आंनि बुंनायखौ। गाज्रि मोनखायालै बियो आंखौ माबोरैथो गाज्रि मोननो हानाय रायलाय रुंगुल फंबायालाय। माने आं बेखौल' बुंगोन फख्रि मोनसेयाव मोजांल' दुगै फख्रि मोनथायाव दुगैयोब्ला बिखुङाव खुरु जागोन नोंथ' हाखानाय नङा नालाय फोसाबना लानो गुबुनासो फोसाबनांगोन बेल'नो रुंगुल फंबाय। थ' नायगिरनानै लानि हाग्रामा महिलारि सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ। जोङो BTC गभर्नमेन्टआ गोदानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि नामाव 30 कौटिनि अडिट'रियाम हल बे थिपकायाव जोङो बानायनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो लोगोसे बिर सिलागां बिथांनि मुङावबो मिनि स्टेडियाम 5 कौटिनि बानायनो थाखाय जिथु अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिखौ जों मावखांबाय। आरो जोंहा गोबां थांखि दङ। जोङो खालि बर'निल' नङा
बिटिसि ओनसोलाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बिथांमोननि जितु हिस्टरिक लिडारफोर दङ जारिमिनारि लिडारफोर बिथांमोननि नामाव गोबां जोङो माने मेम'रियेल बेबायदि स्टेचुजों लोगोसे बेबायदि अडिट'रियाम हल हक बा माबा मोनसे पार्क हक जायखिजाया जों बानायनायनि थाखाय जोंहा सिद्धान्त दङ दलाव आरो बेबादि हिसाबैनो जोङो जिहेतु बिपिएफआ दिनै सरखार बानायबाय बे हिसाबै रायजोफोरनि सिगाङाव जेरै खोथा होदों बेबादि जोङो मोनसे मोनसे जोङो मावफुंलांगोन जोंनो जिहेतु दा सरखाराव दं जों दिनै 3 मास जाबाय 3 मासनि गेजेराव जोङो गोबां माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों बे थाखाजों जों बानायगासिनो दं हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयाव खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल' माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपकायाव दंबावो पलिटेकनिक बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिग खालामनानै गालांखानायखा खिन्थु फैसा गैयामोन खोथाखौल' बुंदों बियो माजों मावगोन दा जोङो बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों सनमान होनानै बिनि सायाव दि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों आरो आयुष्मान हस्पिटाल दङ बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट खोब मोजां प्रजेक्ट बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ दा बेबादिनो जोंहा प्रमद बर'आ माखासे थाखाखौ जास्लाबलांनो हायैयाव जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों दा टटेल मथथे 700 कौटिनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै माने बियो हायोबा जागौमोन जास्लाबलांसो हायाखै दा बे थाखाजों जों खामानि मावगासिनो दं आरो गुवाहाटियाव थांनाय सानखालि 10,000निफ्राय बांसिन मोसाग्राफ्रा मोसानानै जारिमिन बेथ' जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद देरगाथाव आरो बाख्नायथाव जोङो सिगां नरेन्द्र मदि बिथांखौ माने बाख्नायनांगोन लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाख्नायनांगोन मानो होनोबा जों मालाबाबो सानफेराखैमोन जे जोंनि बर' हारिनि बे बागुरुम्बा कालचारखौ मोसानायखौ बेबादि बिश्व लेभेलाव बा सारा दुनियावनो मिथिसार होनायनि थाखाय मोनसे बे इनिसियेटिभखौ लागोन होननानै दा जोङो मोगथाङाव नुबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो बयबो बाख्नायदों आरो थेंक इउ होदों जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसामनि चिफ मिनिस्टार आरो नरेन्द्र मदि बिथां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ आरो बेबादि निस्सय आसाम सरकारा गोबां एजेन्डा दङ गासिबो जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै बोरै जौगाखांहोलांनो बेनि मोनसे मोनसे स्टेप बेफोरो सिगाङाव जेनेबा बिहु डेन्सखौ देखायदोंमोन बेनि उनाव आदिबासिफोरनि झुमुर डेन्सखौ देखायदोंमोन थार्ड टाइम बे बर'फोरनि मोनसे बागुरुम्बाखौ खालामबाय बेनि उनाव हयथ' राभाफोरनि खालामगोन हयथ' गार'फोरनि खालामगोन हयथ' कच राजबंशिफोरनि खालामगोन मथथे मोनसेनि उनाव मोनसे बे इनिसियेटिभखौ लानाया जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जों बेखायनो जोङो धन्यबाद होयो निस्सय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गासिबो जाथि जनगोष्ठीनि बे कालचारखौ दैखांनो थाखाय बा फोजौलांनो थाखाय बा बुहुमाव मिथिहोनो थाखाय बेबायदि इनिसियेटिभआ निस्सय बिथांनाव सानखानाय दङ